27 लाख आरोखि ना 27 लाखखौहाय बे गावबुराया थांदों नालाय मिटिं जानायावहाय फेरेंगानाव नोंसोरबो थांखादोंमोन दा जों थांदों बेनो खोन्थानोसै आङो रायजोयैनो थांखादों रायजोयैनो ज' थांदों जोङो दाने थांनानै मोनहैबाय दा जोंथ' एरखम जादों जोंहाथ' अन्थाइ थाइसे गाराखै अबेहाय मा खालामखो दाने होनबाय दे दावराव दा खालामसै जिखुनु जा नोंसोरनो 25निफ्राय ओरै गाहायाव खालामना हरनोसै ना बे थांबाय बे मानिनानै फैबाय जों रायजो नालाय ओमफ्राय जोंथ' रायजो थाबायनो हाया जिखुनु जों सासे मानसि थोनगोन होननानै जों दे थोनदो रायजो मावदो होननानै रायजो मावनायसै होननानै थाबासो सासे मानसिखौ थोनबाय जों थोननानै दाने थांबाय बेबो गैया थाङै थुङै फाइलानो गालांबाय थाजायो लास्टआवहाय 12 लाख जाबाय होननानै खोनानानै दाने मावदो दे लामा नोंसोर मावदोल' जाबाय बे मावनो थिनाय खामानिखौ मावनो थिनाय सोर थिना बेखौ बिसोर थोनहरदों सोर थिना फेरेंगानो थोनदों फेरेंगानो थिनदों आरोखि औ मावदो होननानै दा मावदो होनबाय नालाय जोंहा मावबाय दाने मावखांनानै सोंनोबा फाइलानो थालांजोब्बाय गैला दाने माबानो एप्रिल मार्चनो बिदि होनलांबाय जोंथ' बिदि नेजायाना रायजोआ गैयिखायसो खांलायलायनानै मावनाय नालाय दाहार लानानै मावदों जा थाखा थांदों जों बिदि जादों आरोखि ओमफ्राय दाने नांलायनानै फैबाय जोङो फैनानै बिसिनि माबाखौहाय जोङो एसे फैसा हैदोंमोन नालाय बे फैसा हैनायखौहाय बेसेबां हैदोंमोन आरोखि पारसेन्ट हैदोंमोन बेसेबां पारसेन्टआ माबा जोंहा 95,000 हैदों आरोखि टटेल बे 16 लाखनि एगेन्स्टआव ना 12 लाखनि 12 लाखनि एगेन्स्टआवहाय नोंसोरो 95,000 हैदों आरोखि ना सोरनि आखायाव होआ बे फैसाखौ बे फैसा नाजाग्रा मा नामोनलाय बे बेंथलनि फेरेंगाजों थाफायो आरोखि बे जाय मानसिया माबा नङा बे माबा मा बोरैबा मोनला नामाखौ मिथिया बेखौ बेनो बे फैसा लाखिग्रा दंलै बे बिसोरनो खालामबाय उनावहाय जोंहा सोंबाय हाब जोंथ' फैसाखौ लांफिननोसै जोङो गैया जाखालाब्ला जों फैसा लांफिननोसै होनबाय जों बेसेबांमोन जाबाय जोङो 95 होफैबायमोन होननानै लांफैदो होननानै रायज्लायखासै ब्लड थाङासै ओमफ्राय फेरेंगा फैसाखौ जासिना फैसा लाफिनदों जों नोंसोरजों मोजां रायज्लायासै रायज्लायाखिसै रायज्लायनांगौमोन जे बियो धैर्य हम नोंसोरनो जेनथेनलाबो जायाखिसै एसे उनावहाय नै बिरावनो बानायना हरसिगोन जेनथेनलाबो नोंसोरनि लामा जाखाबायबा होननानै जों बुंदोंमोन नालाय इलेक्सन समाव फैनानै नोंसोरो सिगाङाव रायजोखौथ' मिटिं खालामफैदों बे एडेनबारियावहाय एडेनबारियाव फैनानै मिटिं खालामना बियो मा बुंफैया ओरैनो बिदि बुंनायाथ' बिराद मोजां बुंलांदों रा दा लामाखौनो नोंसिनि लामाखौ फार्स्टआव नायथारगोन 1 नम्बराव दोनगोन मागोन होनलायनाय बाथ्राखौ लानानै जों रायजो मावदों रावनोबो हगाराखै जोङो गुबुनाबो सोंफैदोंमोन खिन्थु जोङो रायजो मावनाय हिसाबै ओमफ्राय गावबो रायजो होयावसो मोनगोन होननायखाय जोङो रायजोयै मावदोंमोन दा रायजोआ रिन जाना थाबाय आरो खय लाखसो ओरैनो रिन जाना थादों दा ओरैनो जों दा आंथ' दा बुंनो जिखुनु जा लिडारफोर सोंबासो मिथिसिगोन लिरनानै दोननाय गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनावहाय दङ ओमफ्राय दा फेरेंगाया दा हाबफैगोन ना हाबफैया गामियावहाय फैयानो माथो हनै दे मालाबा जुदि गामि एबारावथ' नै 2024 सफैबोगासिनो दं बावहाय इलेक्सननि थाखाय मिटिं बा केम्पेइन खालामफैयोबा नोंसोरो फेरेंगानि मिटिंखौ खोनासंगोन ना सङा बायदि दाबायदि दा जोंथ' जोंना फैदों जोंखौ एफाराब जोङो बै समाव 16 बोसोर जों राननानै थाखादों आरो बेबारावबो जोंखौ बिदि एफाराब माबाबाबो जोंखौ खेलां खालामासैब्ला नांगौब्ला जोङो खोनासंनोबो जों नागारनायसै होनलायबाय रागजों दैजों सोरबा दुखु मोननाय फोरमायदों आरोखि माने जोङो UPPLखौनो नांला बेफोरबायदि खोथाखौ फोरमायलायनाय जादों आरोखि ना दा जायखिजाया रासिन दुखुनांथावसिना नैबे लामाखौ नोंसोरलागोआ मा गामि होनना बुङो एडेनबारि ना ओमफ्राय बे एडेनबारियावहाय बे लामानि थाखायनो दुखु मोननाय दं आरोखि ना आदसा